खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै हिरक ज्योति बर' मुंनि सासे सेंग्राया सनिया मोसाहारिखौ मोजां मोनफ्लानानै स्रोदै गुबुन जायगायाव फानहरनायनि सन्देह। बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि सिङाव थानाय दिगलडाङा गामिनि सनिया मोसाहारिया थांनाय 8 मे खालार खालि गोमानानै दं होननानै खौरां मोन्दों। न'खरनि बिमा-बिफाया फोरमायनाय बायदिब्ला न'निफ्राय मसलपुराव कम्पिउटार क्लास लानो बिमाया बाथौफुरिसिम दोनलांदोंमोन। थांनाय 8 मे खालि बै सानखालिनिफ्रायनो सनिया मोसाहारिया न'आव फैफिनाखै। हिरक ज्योति बर' मुंनि सेंग्राजों सनिया मोसाहारिया मोजां मोनलायनायखौ बिमा-बिफा आरो बिदाया मोनथियामोन। गामिनि सुबुंफोरा खोन्थानायावसो मोनथिदों होनना फोरमायदों। थांनाय 8 मे खालि बाथौफुरिनिफ्राय मसलपुर फारसे हिरक ज्योति बर'जों साइकेलाव गाखोना थांफानायखौ बिदा धनेश्वर मोसाहारिया नुदोंमोन होनना फोरमायदों। न'आव फैफिनैलाय मोजां मोननाय हिरक ज्योति बर'आ दोनखारलांबाय होननानै सानदोंमोन, नाथाय उनाव मोनथिनाय बायदिब्ला थांनाय 14 मे खालार खालिनिफ्रायनो हिरक ज्योति बर'आ खारखोमानानै दं होननानै मोनथिनो मोन्दों, जेराव सनिया मोसाहारिखौबो नागिरनानै मोनाखै। जाउनाव हिरक ज्योति बर'आ मोजां मोनफ्लानानै गुबुन जायगायाव फानहरदों होनना सन्देह खालामदों न'खरनिफोरा। सोरबाफोर जुदि बबेबा जायगायाव नुसनबायदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामना खबर हरनो खावलायदों न'खरनिया। हाग्रानि मेथननि गाग्लोबनायाव सासे आइजोनि गोब्राब जोखोम जादों। उदालगुरि जिल्लानि बान्दरगुरियाव हाग्रानिफ्राय मासे मेथन फैनानै गिखांनाय थासारि सोमजिहोदों। मेथननि गाग्लोबनायाव सासे 65 बोसोर बैसोनि आइजोखौ अहेबाव सौनानै गोब्राब जोखोम खालामदों होनना खौरां मोन्दों। हाग्रा बिफाननि मावथिफोरा मेथनखौ हाग्रायाव होना हरनो नाजादोंब्लाबो मैयानि समसिम होना हरनो हायाखै होनना खौरां मोन्दों। ओनसोलनि रायजो-राजाया हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिनिसिम खावलायहरदों जाहाथे हाग्रानि मेथना गामि ओनसोलाव फैनानै रावखौबो खहा खालामनो हायाजासे रैखाथिनि राहा लानांगौ होनना खावलायदों। थांनाय माखासे सान सिगां कक्राझार बिसानि बैसागु खुंनायाव माखासे हिन्जावसाफोरा खान्दा ड्रेस गाननानै स्टेजआव मोसानायखौ लानानै एबसुआ सोंखारिदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोंखारिदों। उननि समाव बेबायदि आरजायै दिन्थिफुंनायनिफ्राय बिसाया सांग्रां जानांगौ होननानै खावलायदों आरो जायफोरा बेबायदि नायथावै दिन्थिफुंनायखौ जेन उननि समाव दिन्थिबावा बिनि थाखायबो सांग्रांथि हरदों। लोगोसे माखासे हारिमु दिन्थिफुंग्रा हान्जाफोरखौबो सोंखारिदों, जाय हान्जाफोरा बर'नि मोसानायखौ बेसेन गैयै अपमान खालामदों बिथांमोनखौबो गोख्रोङै सोंखारिदों। उननि समाव जाहाथे बेबायदि गोरोन्थिखौ जेन खालामबावा बिनि थाखाय सांग्रांथि हरदों एबसुनिफ्राय। बोलि बाथौ आरो बिबार बाथौनि गेजेराव नासयलायनाय जाथाया ससियेल मिडियायाव गोसारदों। धेमाजि जिल्ला सिमोनसापुरियाव बोलि बाथौ आरो बिबार बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव नासयलायनाय बुलायनाय जाथाया ससियेल मिडियायाव गोसारदों। बोलि बाथौ सिबियारिया फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोननि गामियाव बोलि बाथौ आरो बिबार बाथौ सिबियारिफोरा लोगोसेयैनो रायजो जानानै दङ। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला 18 खुन्थिया बिबार बाथौ सिबियारिफोरा 16 खुन्थिया बोलि बाथौखौ लानो होआखै। 18 खुन्थियानि बिबार बाथौखौ लानांगौ होनना नारसिनबाय थायो। हर-हराव फैनानै मिटिं खालामफैयो। 16 खुन्थिया बोलि बाथौआरिफोरा फुजा होयोब्ला दायना अजा होननानै बुङो बिबार बाथौ सिबियारिया। बोलि होब्लाबो 18 खुन्थियाखौनो लानांगौ आरो बोसोरथाम बोलि होनो मोनगोन, बिनि उनाव बिबार होनांगौ होनना सावरायनानै लाखानाय दंमोन। नाथाय बेबायदिखौ मानिनानै लानो हायाखै 16 खुन्थिया बोलि बाथौआरिया। जुदि 18 खुन्थियाखौ लानो हायाब्ला न' बुसिना होखारहरनायनिबो हुमखि होदों होननानै फोरमायदों। फोरमायनाय बायदिब्ला 16 खुन्थिया बोलि बाथौआरिखौ गामिनिफ्राय बयकटबो खालामना दोनदों आरो लामायाव साइन बर्ड होनानै दोनदों, जायनो हाबो 5,000 फाइन होनांगोन। मोनथिनाय बायदिब्ला रायजोआव सावरायनानै थि खालामना लाखादोंमोन दि 16 खुन्थियाखौ बोसोरथाम लानो मोनगोन, बिनि उनाव 8 खुन्थिया बिबार बाथौखौनो लानांगोन होनना थि खालामना लाखानाय दंमोन। नाथाय बोसोरथाम जायैयावनो दावराव दावसि जाबाय आरो 16 खुन्थिया बोलि बाथौखौ गारनानै 18 खुन्थिया बिबार बाथौखौनो गासैबो लाजोबनांगौनि दाबि आरो नारसिनलायनाय जादों आरो नाजावनो हायाब्ला न' नागारना ओंखारलांनांगौ, हाखौबो फाननो मोना।
बे नासयनाय आरो नारसिननाय जाथायखौ लानानैनो बोलि बाथौ आफादनिफ्राय सहाय मोननो खावलायहरदों। बे जाथाया धेमाजि जिल्ला सिमोनसापुरियाव जादों। थांनाय 20 मे खालि सनितपुर जिल्ला राङापारा हालामनि 4 नं बगिजुलियाव 70 बोसोर बैसोनि प्रसाद बर्मन मुंनि सुबुंखौ गान्जा फालांगि खालामनायनि दायाव रायजो-राजाया हमनानै पुलिसनो गथायना होदोंमोन। हमजानाय प्रसाद बर्मनआ गावबो सिमान जादोंमोन दि फुजानि फिथाइ-सामथाइ मुवा बेसादजों लोगोसे स्रोदै बर' गथ'फोरनो गान्जा फानखुमाबोदों। बिथांनिफ्राय 1 केजि 680 ग्रामनि गान्जाबो बोखांनो हादोंमोन। बे बाथ्राखौ सानै गथ'फोरा गान्जा सोबबाय थानाय समाव रायजोफोरा हमनानै सोंनायनि उनाव बाथ्राया सोराङाव फैदों दि प्रसाद बर्मनआ फुजानि मुवा बेसाद आरो फिथाइ-सामथाइनि दुकान होयोमोन, नाथाय फारसेथिं बर' गथ'फोरनो गान्जा फाननानै रां खामायगासिनो दङमोन। रायजोफोरा सोंनायाव प्रसाद बर्मनआ बुंनानै लादोंमोन दि आं बर' गथ'फोरनोल'सो फानो होननानै। बाथ्राखौ खोनानानै रायजोफोरा रागा जोंनायजों फंफा-फंनै बुदोंमोन आरो पुलिसनो गथायना हरदोंमोन। बिनि उनाव प्रसाद बर्मननि नखरा उल्थायै मरेल पुलिसनि केस होनानै अरुप दैमारि मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ लानानै थाङो आरो दुंहाव थासारि सोमजियो। माखासे रादाबफोराव नंखायहै फोसावनायनि सायाव आरो मरेल पुलिस केस होनायनि सायाव रायजोनि सुबुंफोरा मा फोरमायखो? बैखसनि मानसि जों आगोलावबो वार्निं होनाय टाइमाव बिथाङा जे सिरि फाननायदो जोंनि मेगन सिगाङाव नुवा। जेथिया गथ'फोरा बायनानै बिसोरखौ बेबहार खालामोबाथाय रायजोफोरा नुनानै हमबाय। मरेल पुलिसनि खोथा बाथ्रा ओंखारदों, मा फोरमायगोन? मरेल पुलिस माने बेथ' रियेल स्पट हमजादों बुस्थुखौ जाय गान्जा होननानै बुङो। जोंनि बर' माहारियाव गान्जा सोबनानै गोबां जोंनि लाइमोनफोरा बरबाद जादों। बेखायनो जोंनि खाथि खाला रायजो राजाफ्रा एसे सांग्रां जादों। बेनि थाखाय नोजोर होबाय थादोंमोन। सिगांबो एसे डाउट जादोंमोन, नाथाय स्पट मोनाखै माने बुस्थुखौ। बेनि थाखाय डाइरेक्ट हमनो हायाखैमोन। मैया जाथाया जाबाय थ' स्पट बुस्थुखौबो मोनबाय, लिंनानै खुलिना नायबाय, मनायाव मोनबाय। बयबो नुदों जानो हागौ 1 केजि 600 बेसेबांबा 80 ग्राम मोनदों। बे रियेल आरोना, बे दखानाव मोनदों। बेनि थाखायनो जाहाथे सोरबा सासे सानैया रागा जोंनानै जाहाथे एसे सौलानाय जादों बे। बेनि उनाव डाइरेक्ट निउस फन हरनानै जाहाथे पुलिसनो गथायनाय जाबाय। बेयाव जुदि सोरबा निउसफोरा जुदि बेलेग हिसाबाव दामदों बेथ' दुर्भाग्यजनक, लाजिनांगोन। मानो होनबा जाय निउसफोरा जाला माला दामदों बे रियेल बेयाव जेनुइन कालेक्ट खालामनानै बिसोरो निउसखौ दामनांगौ। बेखौनो खावलायो जाहाथे सोरबा डाउट दंबा जोंनि सेन्टाराव फै। नेहाथारियाबो दङ सारा। बिथाङा रियेल खिन्थागोन। मानो होनबा बे आदैया एसां बैसो जानाय 80 बोसोर जाबाय, 80 बोसोर जागोन जानाय बायदि आरोना, एसां बैसोगोरा बे मानसिया जुदि जोंनि लाइमोनफोरखौ जुदि बिदि खालामोबा गोबां दुखुनांथाव जाथाय। बे जाबाय प्रसाद बर्मन, बिथाङा बे फाननाया जाय मानसिया फानो बे। आरो लोगोसे बिसोरनि हारिनि मानसिना सोंनायावबो गाव बुंना लादों जाहाथे आं मालाय हारिनो फानाखै, सिर्फ बर' गथ'फोरनोसो फानदों। बे जों गोबां दुखु मोनदों आरो बे जाथाया जानाङा बिदि बिदि बुंदों आरो बिदि बुंदों आरो गावसोरनि मानसिया सोंबा। बे गोबां लाजिथाव, बिदि जानाङामोन आरोना। बिदि जाबाय जोंनि सेन्टारावबो लासिं सिं। आरो सिगांनिफ्राय गोबां बिदि सांग्रां जानो वार्निं होदों बयबो बिदि जानाङा होननानै लाइमोनफोरा। बेनि थाखाय इडुकेसन लाइफआव जोंनि सेंग्राफ्रा गोबां बरबाद जालांदों। बे सिस्टेमाव जुदि सोरबा मोजां खामानि मावनायाव जुदि सोरबा जुदि उल्थासो निउस बानायबा बेथ' बहुद दुखुनांथाव माने जायो आरो। नेक्स्ट लेभेलाव रायजो राजाफ्रा माबोरै सांग्रां खालामगोन जुदि बिदि निउस उल्थायै जुदि ओंखारोबा। बे साननो गोनां। बेखौनो बुंबाय। बाखि रायजो राजा दंखायो जोंनि सेन्टारनि, गासै मिथिखायो। बेयाव डाइरेक्ट फैनानै सोंबानो मिथिखागोन। खिन्थु मरेल पुलिस होननाया नङा नामा? मरेल पुलिसथ' दा बुंनो हाया। साफा सानैया दा इयाव फैनानै जुदि रागा जोंनानै सोरबा एसे बुदों बुनाया, बिखौ जुदि मरेल पुलिस बानायबा माबायदि जागोन। आरो पुलिसखौनो हमदों, डाइरेक्ट फन हरनानै लिंनानै माने हरनाय गथायनाय जादों। बेयावबो जुदि मरेल पुलिसाव जुदि फन खालामालासे जुदि हराब्लाथ' मरेल पुलिस बुंनो हागौमोन। पुलिसखौबो लिंनानै हरनाय जादों। जुदि बिदि जानाङा आरो आंनि मथे। रायजो राजाफ्रा नाय माबायदि